समायना मिथिंगाजों बुंफबनाय दिमा हासावआव बिग्रायारिनि गुलियाव थैनि बाना। दिमा हासाव जिल्लानि दयामुं पुलिस थानानि सिङाव थानाय रांगेरबिल होननाय जायगायाव थांनाय मोनानि 8:30 सिनाय मोनै दुथांफोरा गंबा ट्राकखौ सावना होनायजों लोगोसे साबा सुबुंखौ गावथारो। बे जाथायखौ DNLA बिग्रायारि आफादा खालामदों होनना सन्देह खालामनाय जादों। गावथारजानाय सुबुंफोरा ट्राक सालायग्रा आरो हेन्डीमेन होनना सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला दालमिया सिमेन्ट कम्पानिनिफ्राय दाबिनाय रांखौ मोनैनि थाखायनो DNLA बिग्रायारि आफादा बे जाथायखौ खालामदों होनना सन्देह खालामनाय जादों। समायना मिथिंगाजों बुंफबनाय दिमा हासावआव बिग्रायारिनि गुलियाव थैनि बाना। दिमा हासाव जिल्लानि दयामुं पुलिस थानानि सिङाव थानाय रांगेरबिल होननाय जायगायाव थांनाय मोनानि 8:30 सिनाय मोनै दुथांफोरा गंबा ट्राकखौ सावना होनायजों लोगोसे साबा सुबुंखौ गावथारो। बे जाथायखौ DNLA बिग्रायारि आफादा खालामदों होनना सन्देह खालामनाय जादों। गावथारजानाय सुबुंफोरा ट्राक सालायग्रा आरो हेन्डीमेन होनना सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला दालमिया सिमेन्ट कम्पानिनिफ्राय दाबिनाय रांखौ मोनैनि थाखायनो DNLA बिग्रायारि आफादा बे जाथायखौ खालामदों होनना सन्देह खालामनाय जादों। हाफ्लंनिफ्राय मामुदुल हुसेन बरभुइया, इनसाइड एनि बर'।